खन्थाइनि मुं मोन्दांथिनि सावगारि। मोन्दांथिनि सावगारि। उदाङै बिरबायनाय मासे दाउबादि आंनि उन्दै जिउआ, जायखौ आं इनायनो मोजां मोनो बे खोन्देसे समखौल'नो। उदां नख्राङाव रंगिना सानस्रिनि लैथोआव बेसेबांदि मिनि खुसि आंनि उन्दै जिउआ। थखासे मोब्लिब हुलागासे थमेन्नाय जिउआव। जिउआ समजों खारफालाङो सिमा एंगारना खुलुंगिनियाव। आं मिथियादि बे समा बुब्लिनि मा महर मोनखो। फैदों जिउ खोन्दोफ्रोमबो एसेनिफ्राय रोजासिम। खारलुं खोन्दो समजोंदि बिदिन्थानि जेथोफ्रा हेब्रे माब्रे। आयौ, बेखौलाय दिनै मानो होखारनो हादिया आंलाय। उन्दै समा थाबोबाय बेसेबा रिउ रिउ गोजानाव। दिनै बहा मोनबावनो आंलाय बेखौ। बैफोर समायना रमायना समखौलाय बेनो आंनि सनानि सममोन। दा आं दं सोरबा सानानै दोननाय उदां नख्राङाव। लाथिख' आन्थोर जोबथेसालिनि खंगा दावबायारि जानानै आं दिनै बैफोर समखौल' नागिरसै। मोन्दांनि सावगारिफ्रा दिनै आंनि गोसोआवल' जायगा मोनसै। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। अननाय गैयै मोनसे गोर्बो। बुहुम बिखानि सुबुं माहारिनि गोर्बो इसिङाव दागो फुनबाय नोंनि बे आखुआ। जेब्ला नों सुबुंखौ आनज्रायनानै थाखोमा थाखोमा खबाम नागिर नागिर खाम दामो, जायखौ सुबुं माहारिया बागदावखाङो। रावबो नुस्लाबैस्रो जेसेखि नों थाखोमा थाखोमा सुबुं माहारिखौ खोमसिनि खाबु लाया मानो, जों मिथिखाबाय नोंनि गोर्बोखौ। नोंनि बे थाखोमा थाखोमा थांखि लानायखौ सुबुं माहारिया गिखांनायजों बारहोनाङो जेब्ला नों बे आखुखौ लायो। जोंनि मोनसेल' आरज सुबुं माहारिखौ अननायनि इसारा होयो जेन, नाथाय नों जे दिदोम सोलायनो हायै आखुनि, जायखौ जों हास्थायबाबो मोननो थाङा, सहायनानैल' थानो गोनां जायो एराय एराय। गोजोन्थों। मिथिंगा, आय' नों बेसे समायना। नायै नायै नायब्लाबो अहाया। सिरि नायै एरैनो साग्लोबजोबनाय समायना रमायना नोंनि महरा। दैमा दैसा जिरि जिरि, हाजो हाला सारि सारि, दाउसिन दाउला फारि फारि, जेरै नायो एरैनो नुयो नोंखौ समायना। खोलो खोलो बार बारनायजों, लाइजौ बिलाइनि खाम दामनायजों, औवा बिजौनि बायदिमलाय सिदेमलाय मोसानायजों बेसे समायना नायनो नों मिथिंगा। गोमो गोथां बिबारनि गाबजों, बाहां बिरहां सिखिरिनि बिरनायजों समायफ्लेबाय बुहुम बिखाया। आय' मिथिंगा, नों बेसे समायना। गोजोन्थों। बैसागि रजे, जारौ मारौ सिमलि मान्दार बिबार, जारौ मारौ सिमलि मान्दार बिबार। आबिर गाब गाबाय फागुनस्रि सिख्ला, आबिर गाब गाबाय फागुनस्रि सिख्ला। रादायबो जालांबाय थांनाय फागुनावनो, बैसागि रजेजों आंनि गोथार जुलिनि, बैसागि रजेजों आंनि गोथार जुलिनि। जिरायगोन नों सासे हिन्जाव गोदान महरै, जिरायगोन आंबो सासे हौवा गोदान महरै। नोंनि आंनि जुलिनि गोथार मन्दपसालियाव, नोंनि आंनि जुलिनि गोथार मन्दपसालियाव। अख्रां राजा रावना सेंग्राया मोखां सोमहाबो, ग्रिमदाग्रिम खाम दामो। आदा बुदाङा गगिलिंग सेरजा हुयो, अरगा मेरगानि मिलौहाब सिफुंनि देंखोआव, अरगा मेरगानि मिलौहाब सिफुंनि देंखोआव। जेबोला बारदै सिख्लाया दौदिनि मोसाखाङो, बेयावनो जोमैस्रि रानियाबो फ्रि फ्रि मोदै फसरो। अबोला हांखुर जायो आंबो नों बैसागि रजेजोंनो, अबोला हांखुर जायो आंबो नों बैसागि रजेजोंनो। हायलालाय हुइलालाय बोथोरनि खनसे बागुरुम्बा रंजानो, हांमा हांसानि रजेजों गोरबोजों गोरबो बिहिनफोरलायनो।
हांमा हांसानि रजेजों गोरबोजों गोरबो बिहिंफोरलायनो आसार सावननि फैलाव फोथाराव आसार सावननि फैलाव फोथाराव मुखुबजों रोन होगोन आं हाल खदालनि खांसोर आबाद मावगोन सावननि गोरबो दैस्लुंजों खांसोर आबाद मावगोन सावननि गोरबो दैस्लुंजों अबोला नों फुजिनां अनजालुनो जानजियाव दैहु खर'आव ओंखाम रुजुनगोन सेन खखानि खांख्राइ गांजेमा एंखावरि बाथोनजों सेन खखानि खांख्राइ गांजेमा एंखावरि बाथोनजों थाजिम सोमजागोन आं नोंनि आखाइनि आलि खनायाव नोंजोंनो दामब्ले जिरायना आलि खनायाव नोंजोंनो दामब्ले जिरायना नाथाय हरखाब सोरबा दुथाङा जिनाहारि खालामबाय बारदै सिख्लानि फाग्लि सुथिनाय बुब्लियाव नोंनि आंनि समाय लानाय देग्लायनि रंजालि बैसागु नोंनि आंनि समाय लानाय देग्लायनि रंजालि बैसागु नोंनि आंनि सिमाङा आलायजाब्रे जालांबाय नोंनि आंनि रादायाबो लकडाउननि बोलि जानांबाय नोंनि आंनि रादायाबो लकडाउननि बोलि जानांबाय जाख्रिसे खिलिनाय गोरबोआबो फिन जामब्रिफिनलांबाय दायो नोंबो आंबो जोबजानाय फानजारिनि आलासिसै दायो नोंबो आंबो जोबजानाय फानजारिनि आलासिसै अब्लाबो नेनानै थागोन आं रजे नोंखौनो अब्लाबो नेनानै थागोन आं रजे नोंखौनो आलायअरना मोनाबिलि रजेखौ लोगो हमहैनाय बादिनो नोंनि आंनि जुलिनि रादायाबो थाबाय थागोन रजे नोंनि आंनि जुलिनि रादायाबो थाबाय थागोन रजे मिजिंथियो नोंनि आंनि सुजुनाय खांसोर सिमां फिन जाफुंसारगोन सानसे मोगथां संसाराव फैगौ बारदै सिख्लानि जारौ मारौ आबिर गाब गानायावनो फैगौ बारदै सिख्लानि जारौ मारौ आबिर गाब गानायावनो गोजोन्थों।